खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 आगस्त समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोरोन्थियावनो दोहोन दौलरा जोबस्रांनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। सांग्रां जाना थानाया मोजां, सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैनो हागौ। मिथुन राशि। बिसि फिसायनि गेजेराव सन्देह खालामलायनाया सोमजिनो हागौ, संसार जानायाव गोजोन गैयै थासारि जागोन। कर्क राशि। गोबाव समनिफ्रायनो मावनो थांखि लानायाव उथ्रिसार जानो हागौ, गोजौ फारसे जौगानो हागोन। सिंह राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गुबुनजों निन्दा होजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। मोजां हाबा मावनानै बयजोंबो मान होजागोन, गोसोखौ गोग्गानाय मोनगोन। तुला राशि। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। मावनो लानाय थांखियाव हेंथा फैनो हागौ, गोसोखौ धैर्य हमना थानाया गाहाम। धनु राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो गावनि आंगोजों सोमोन्दोआ नागारलायनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ, न'खराव बयजोंबो अनलायना थानो हागोन। कुम्भ राशि। मोननो थाङै खामानिखौ मोननो हास्थायगोन, सानब्लाबो सानख'हायै जागोन। मीन राशि। नोंथांनि मोजांखौ गुबुना नायनो हाया जागोन, सानै हयै हाबा मावनाया मोजां। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।